बे समाव बिटिआर खौरां नोंथांमोननि गेजेराव फुंबिलिनि मोननैसो गोनां रादाब लानानै फैदों। सांग्रां जा आसामनि कभिड-19 कर'ना भाइरासनि गोसारनाया आसामाव दा गिख्रंथाव महर लाबाय। सानसेयावनो मैया सा 159 देहायाव गोदानै मोनबावदों। लोगोसे सा 38 सुबुंखौ फोसाबनो हादों होनना आसामनि सावस्रि देहा बिफाननि मन्थ्रिया मिथिहोयो। आसामाव दासिम गासै कनफार्म केसआ सा 1216 जाबाय। बेनि मादाव सा 1046 आ एक्टिभ केस, सा 163 सुबुंखौ फोसाबनो हाबाय, सा 4 थैबाय आरो सा 3 माइग्रेटेड जाबाय एबा बिसोरखौ गुबुनाव दैथायहरनाय जाबाय। भारत सरकारा बाथि खेबनि थाखाय आरोबाव दुलाराय भारत नाङै गोदानै 1 जुननिफ्राय 30 जुनसिम लकडाउन फोसावबाय। जाय लकडाउननि मुंखौ सोलायना आनलक 1 मुं होनाय जाबाय। बे आनलक 1 नि गेजेरजों भारत सरकारा माखासे गाइडलाइन फोसावदों। बेनिनो मोननैसो गोनां गाइडलाइनखौ फोसावनो लाबाय। धोरोमारि फसंथान, हटेल, रेस्टुरेन्ट, शपिं मल बायदिफोरखौ 8 जुननिफ्राय खुलिनो मोनसिगोन। आसाम सरकारा माखासे फसंथानफोरखौ जुननिफ्राय खुलिनायनि थांखि लादोंमोनब्लाबो मिरु सरकारा होनाय गाइडलाइनआव फरायसालि, कलेज एबा सोलोंथायारि फसंथानफोरखौ खुलिहोथ'वा होनना बुंदों। स्टेट इउनियन टेरिटरि गासै रायजोनि सरकारजों सावरायनायनि उनावसो जुलाइनिफ्राय थिरांथा लागोननि बाथ्रा बुंदों। नाथाय बुहुमनाङारि बिरखं दावबायग्रा दिङा, सिनेमा नायग्रासालि, मेट्र' रेल, थियेटार माखासे ज' जानाय फांसनआव बन्द' थागोन। जेरै राजखान्थिनि ज' थुबुरमा जानाय, गेलेनाय, समाजारि फांसन मेलाफोरा। सानसेयाव मैया भारत नाङै सा 8284 सुबुंनि देहायाव गोदानै कभिड-19 पजिटिभ मोनदों। दुलाराय भारत नाङै दासिम गासै कनफार्म केसआ सा 1,81,827 जाबाय। बेनि मादाव सा 89,695 आ एक्टिभ केस, सा 86,936 खौ फोसाबनो हाबाय आरो 5,185 सा सुबुङा थैबाय। दिनैनि रादाबा एसेनोसै।